प्रमद बर' बिथांनियाव आं दिनै निमाहा बिदों। नोंथांनि बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामनायनि जुरिजेननायानो डेन्जार। नोंथांनि बड'लेण्डनि मुङै आन्दलन खालामनाय जुरिजेननायानो गोरोन्थि। दिनै प्रमद बर'खौ आं दिनै खावलायदों, नोंथांनि रायजो सलायनायाबो दिनै गोरोन्थि जागासिनो दङ। लेखाया जेखौ बुंदों बेखौ जों बुंगोन। बारा दाइलट बाजिजों जों दिनै रायजोखौ थगायनो सानाखै। 10टा कलेजनि जा सरकारिकरन खालामबाय होननानै घोषणा खालामदोंमोन, बे 10टा कलेजा सरकारनि जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै। दिनै नों गासैखौबो जुदि थगायबा, सिमा बारिनायखौबो थगायो, रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननायखौबो नोङो थगायो, मास्टरफोरखौबो थगायो, बे कलेज प्रभिन्सियेल जानायखौबो थगायो, स्कुलफोरखौबो थगायो, टेट टिचारफोरखौबो थगायो, फैसार फैनायखौबो नोङो फैबाय होनना थगायो, फैयिखौबो, आरो होजों पारामिलिटारियाव साख्रि सोनांगौ होननायखौबो नोङो थगायो। गासैखौबो थगायै थगायै सानफ्रोमबो जुदि गोरोन्थिखौनो मावलांबाय थायोब्ला बिटिसिआ बोरै थांना थागोन? नोंथाङा आंखौ माबोरै सिनायनो? आन्दलननि समाव आगसि आगदा थाफानाय गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हंग्राम खालामनाय, बारसोमजोबनाय नेताफोरखौनो दिनै नोङो बावगारलांजोब्बायब्ला आंथ' बिक्रम दैमारिसो नोंनि बेसेबांबा गोजानाव। दिनै जोङो बे बाक्सा जिल्लानि कक्लाबारि समस्तिनि बनगाव गामियावहाय जोङो फैदों। रायजो राजाजों जोङो रायज्लायफैदों। मिथिहोनांगौ गोबां खोथा दङखाय रायजो राजानो जों मिथिहोदों। औ, जोङो नंगौ नुदों। आं जा खोथाफोरखौ बुंगासिनो दङ बेफोर खोथाया लेखायाव थानाय खोथासो। दिनै स्कुल आरो कलेजनि खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबोगासिनो दङ। दाखालि जेखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन, प्रमद बर' बिथांनियाव आं दिनै निमाहा बिदों। नोंथाङा रायजोखौ दिनै थगायैया मोजांसिन। प्रमद बर' बिथांनियाव आं निमाहा बिदों। नोंथाङा रायजोखौ थगायनानै गोनो गोथो खालामनायखौ बन्द' खालामदो। दिनै बे लेखाया नायदो। बे लेखाया प्रमद बर' बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय, मास मोनसेबो जायाखै, आंनि एड्रेसाव फैनाय। बे लेखायाव बेबायदि लिरदों, बिक्रम दैमारि 10टा कलेजनि जा सरकारिकरन खालामबाय होननानै घोषणा खालामदोंमोन, बे 10टा कलेजा सरकारनि जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै। बिक्रम दैमारि होननानै गावनिनो मानसिया, गाव डिपार्टमेन्टनि, गावनो बे इडुकेसन डिपार्टमेन्टनि चिफ बिथाङानो हरदोंब्लाबो भुल गैया। नाथाय दिनै हेड अफ द डिपार्टमेन्ट, इडुकेसन डिपार्टमेन्ट बिटिसिनि बिथांनि गोजौआव रावबो गैया। बिथाङानो आंनि एड्रेसाव बुंखाबाय, बिक्रम दैमारि बे 10टा कलेजा जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै होननानै थोंजोङै बुंखाबाय। जोब्बाय। बे गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिलाव मा दं? बेयाव मा मा हाबसोना दं? मा मा क्राइटेरिया हाबना दं? SIU एप्रुभ गैया, बेखौबो बेयाव बुंनाय जादों। पोस्ट ग्रेजुएसननि कुनु सिस्टेम गैया, बेखौबो बेयाव बुंनाय जादों। फाइनेन्स एप्रुभ गैया, बेखौबो बेयाव बुंनाय जादों। सेलारनि कुनु सिस्टेम गैया, बेखौबो बेयाव बुंनाय जादों। बेनो जाहैबाय गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जेबो नटिफिकेसन गैया होननानै बिथांमोनहा हरदों। सोर हरदों? प्रमद बर' बिथाङानो हरनाय जादों। बिथांनिनो डिपार्टमेन्ट बियो। नोंथाङा हरनाय खोथाखौसो आं बुंदोंलै। सार नोंथां, दे नोंथाङा आंखौ माबोरै सिनायनो? नंगौना? नोंथाङा आंखौ माबोरै सिनायनो? आन्दलननि समाव आगसि आगदा थाफानाय गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हंग्राम खालामनाय, बारसोमजोबनाय नेताफोरखौनो दिनै नोङो बावगारलांजोब्बायब्ला आंथ' बिक्रम दैमारिसो नोंनि बेसेबांबा गोजानाव। नङा नङा? दिनै नोंथांनि बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामनायनि जुरिजेननायानो डेन्जार। नोंथांनि बड'लेण्डनि मुङै आन्दलन खालामनाय जुरिजेननायानो गोरोन्थि। जायनि थाखाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे गोरोन्थि जागासिनो दं। बे लेखाखौ आंनो मानो हरदों मिथिगौ? आं बुंनि नै खोला। जुननि 9 तारिख,
जुननि 9 तारिख आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट मोस्ट इम्पर्टेन्ट मिटिं गुवाहाटीयाव जादों। बे मिटिंआव आसामनि चिफ मिनिस्टार दं, गासैबो दं। जों प्रमोद बर' सार दङ, रन्जित सार दङ, गौतम दास दङ, जुतेन बरा दङ, एनसि मुसाहारि सार दङ, अमर ज्योति बर्मन दं, धीराज दङ, सुजित बाग्रे एसिएस दङ, भिक्टर नार्जारि सार दङ, गासैबो मिटिंआव दङ। बेयाव बिथांमोना प्रपोजेल होदों जे आं खोन्थानि क्लियार स्कुल आरो एलपि आरो हायर सेकेन्डारि आरो 10टा कलेजखौ नोंथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनांसिगौ, सरकारि खालामनांसिगौ होननानै बे लेखायाव लिरदों, प्रपोजेल होदों। अब्ला सीएमआ बुंबाय जे आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय दुर्गा फुजानि सिगांनो जों नोंथांमोननि 10टा कलेजखौ सरकारि खालामसिगोन होननानै दुर्गा फुजानि सिगांनो 9 तारिख जुननि, अब्ला अक्ट'बरसोआव खालामगौमोन खोमा। नाथाय 21 दिननि उनाव 9 तारिख प्रपोजल होदोंथ', 21 दिननि उनाव बिराद दुखु गोनां लेखासो आसाम सरकार हरबाय। बे लेखायाव बुंनाय खोथा नोंसोरनि 10टा कलेजखौ जों सरकारि खालामसिगोन होननाय खोथानि एगेन्स्टआव बिथांमोना लिरना हरबाय नोंथांमोननि 10टा कलेजखौ जोङो खालामनो हानाय नंलिया, नोंसोरनो खालामनानै लादो, नोंसोरनो बेथन होदो, नोंसोरनो बाजेट हमदो, बे बेथन होनाय सिस्टेमा लिंकआ जोंजों जेबो सोमोन्दो थानाङाथों होनना लिरना हरबाय। जोब्बाय। आं बेखौसो बुंदों, लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुंदों, मिथिबाय। पुरा रिफारेन्स नम्बर दङ नै 200665, बे रिफारेन्सआ जाबाय बेयाव रायलायनायनि लेखा, मिथिबाय। नै बेनो आं जि लेखाखौ बिदों बेखौनो गभर्नमेन्टआ हरदों, बिनि रिफारेन्स नम्बरा बेयावनो दङ नै 200665। आं लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों। दिनै प्रमोद बर'खौ आं दिनै खावलायदों, नोंथांनि जिथु आन्दलननि जुरिजेननाया गोरोन्थिब्ला नोंथांनि रायजो सलायनायाबो दिनै गोरोन्थि जागासिनो दङ। दिनै नों गासैखौबो जुदि थकायोबा, सिमा बारिनायखौबो थकायो, रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननायखौबो नोङो थकायो, मास्टरफोरखौबो थकायो, कलेज प्रभिन्सियेलाइज जानायखौबो थकायो, स्कुलफोरखौबो थकायो, टेट टिचारफोरखौबो थकायो, फैसार फैनायखौबो नोङो फैबाय होनना थकायो, फैयिखौबो, आरो होजों पारामिलिटारियाव साखरि सोनांगौ होननायखौबो नोङो थकायो। गासैखौबो थकायै सानफ्रोमबो जुदि गोरोन्थिखौनो मावलांबाय थायोब्ला बिटिसिआ बोरै थांना थागोन? दिनै जों बिटिसिखौनो बासायनो थाखाय जों ओंखारनांदों, मिथिबाय। बेनिखायनो खावलायदों रायजोफोरनो जों मिथिनो गोनां जादों, लेखाया जेखौ बुंदों बेखौ जों बुंगोन। बारा डायलग बाजिजों जों दिनै रायजोखौ थकायनो सानाखै। थेंक इउ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।